खुलुमबाय आं हेलिना दैमारी नोंथांमोना गोबाङानो दुरान्ड कापनि खोथा मिथिखाबाय जानो हागौ दुरान्ड कापानो जाहैबाय एशियानि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट एबा जोलुर बादायलायनाय 2025 मायथाइनि दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ 134th एडिशन जानो थांगासिनो आरो बियो जानो थांगासिनो बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 27 जुलाइआव बिटिआरनि सीएम मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानायाव दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ थामथि खेबनि थाखाय क'क्राझार साइ स्टेडियामाव जानो थांगासिनो जेराव फुटबलनि अनगायैबो गोबां हारि हारिसाफोरनि हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनगोन ফুটবলৰ বাহিৰেও বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ বাৰেৰহণীয়া অনুষ্ঠান উপভোগ কৰিব পাৰিব আৰু এতিয়াৰে পৰা আপোনালোকে এই টুৰ্নামেণ্টৰ টিকেট বুক মাই শ্ব'ৰ দ্বাৰা বুক কৰিব পাৰিব नोंथांमोनहा बे टुर्नामेन्टनि टिकेटखौ दानिफ्रायनो बुक माय श'आव मोननो हासिगोन আপোনালোক সকলোকে দুৰান্ড কাপলৈ আমন্ত্ৰণ জনালো नोंथांमोन बयखौबो लैहोर लैहोर फैनानै दुरान्ड कापखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों धन्यवाद